Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो फेसबुकआव मोनसे भिडिअ मोनदों। बे भिडिअआव मा होननानै बुङोब्ला बे भिडिअआ जाहैबाय जोंनाहाय आब' गेमस्रिनि ओमफ्राय बे भिडिअआहाय गोबांथार फेसबुकआव भाइरेल जादों आरो मैयानि दिनाव। ओमफ्राय बेखौहाय नोंथांमोननो भिडिअ बानायनानै लाबोनोसै साननानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना सोरबा सोरबा नुवाखैबो जानो हागौ। ओमफ्राय जिखुनु जाया आङो बे भिडिअखौ स्क्रिनाव होगोन, दसे उनाव नोंथांमोना नायना लानो हागोन बे भिडिअआ मा बेलाय साननो हागौ नोंथांमोना नुवाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन। ओमफ्राय फार्स्टआवनो आं फंनैसो बुंखानो सानदों, बे भिडिअ भाइरेल जानाया गाज्रि नङा दै, गाज्रि भिडिअ भाइरेल जायाखै। बियो भिडिअआ मोजांसो, मोजांबाबो गोबांथार शेयार जानायखाय आं भाइरेल होननानै बुंनाय जाबाय। ओमफ्राय भाइरेलखौनो होनखायो, गोबांथार शेयार जाबाय बे भिडिअआहाय। बे भिडिअआ मा होननानै बुङोब्ला नोंथांमोननि मेगनजोंनो नायना लादो। ओमफ्राय बिनि उनाव नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव लोगोफोर। नोंथांमोनाबो मिनिगोन निस्सय बे भिडिअखौ नुबा। जिखुनु जाया नोंथांमोना नायना लाग्रोदो, बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन। अभी मजा आएगा ना भिड़ो शाबाश बेटा, बहुत बढ़िया। ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय। बे भिडिअखौ नुनानै माबादि मोनदों नोंथांमोना? बे भिडिअखौ नुनानै मिनिनो ओंखारगोन ओंखाराखै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनो दाबाव लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौथ' नुखाबाय। ओमफ्राय बे भिडिअआहाय मोनसे बल खेलायावहाय भिडिअ बानायजानाय। बे भिडिअ बानायनाय ओमफ्राय जोंना मादै होननांगौ ना आबै होननांगौ महरखौथ' नुवासै, रावखौल' खोनाबाय। बिथाङाबो जे आब' गेमस्रिखौ नायनो हांखुर जानानै बल खेलायाव 50 थाखा टिकेट गाननानै नायफैदों होननानै नोंथांमोना खोनानो मोनखादों। ओमफ्राय जायो हयथ' जोंबो सोरखौबा नुफेरै मानसिखौहाय जोंबो नायनो लुबैयो। बिथाङा थिगखौनो बुंदों, बल खेलाखौ नायफैयाखै, नोंखौसो नायफैदों होननानै बिथाङा बुंदों। नोंथांमोनाबो खोनानो मोनखादों। ओमफ्राय जोंबो हयथ' सोरखौबा नुफेरै मानसिखौ मबाइलावल' नुबाय थानाय, टिभियावल' नुबाय थानाय मानसिखौ जोङो नायनो लुबैयो, हांखुर जायो। माबायदि मोगथाङाव माबायदि बिनि महर मोखां, बे मबाइलाव नुनायजों टिभियाव नुनायजों मिलायगोन ना मिलाया बेफोरबायदि साननानै बयबो नायनो हांखुर जायो आरो। ओमफ्राय गोबांथार मानसि दं नुयै आब' गेमस्रिखौ नुयै, सोरखौबा नुयै। बिदिनो गासिबो मानसियाथ' नुजोबा ना, जोंसो नुदों हय, गुबुनाबो नुवा। आंनाथ' खामानिया बेनो लोगोफोर, सोरबा नुयैखौ नुहोनाय, नुखानाय नुखाबाय। ओमफ्राय अनेक मानसिफोरबो थायो नुयै, गोबांथार मानसिफ्रा नुवा। ओमफ्राय बेनि थाखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामहरदों बे भिडिअखौ। साननो नाङा जे नोंथांमोना मा जानला मोनला भिडिअ बानायदों, बिदि नङा। नोंथांमोनासो नुखादों हय, नुबाय, नोंथांमोनासो नुदों। ओमफ्राय सोरबाफोर मानसिफ्राबो नुवाना, ओमफ्राय बेफोरखौ शेयार खालामनायानो आंनि खामानि आरोना। आङो बबेखौ भिडिअ बानायजायो, बबेखौ भिडिअ बानायजाया बेखौ बानायनानै नोंथांमोननिसिम देखायहरनायानो आंनि खामानि आरोना। ओमफ्राय नोंथांमोनाबो सोरखौबा भिडिअ खालामनांगौबा नोंथांमोनाबो खावलायहरनो हागोन। सोरखौ भिडिअ खालामनांगौ, सोरखौ भिडिअ खालामनाङा नोंथांमोना बुंहरनो हागोन। ओमफ्राय जिखुनु जाया आंनि भिडिअ खालामनाय सिस्टेमा माबायदि जायो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरो आरो लोगोफोर। आं भिडिअ बानायनाय जागोन ना जाया, मोजां जायो ना गाज्रि जायो, नोंथांमोना खिन्थाहरबासो आं मोनथिगोन नालाय। बेनि थाखायनो नोंथांमोना आंखौ खिन्थाहरबानो जायो, गुरै बुंहरबानो जायो। नोंथांमोना भिडिअ बानायनाय जायाखै, ओरैबायदि बानायनानै फोरोंग्रा थाबासो रोङो नालाय। ओंखायनो नोंथांमोननि बायदिब्ला आङो माबायदि भिडिअ लाबोनांगौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जायो लोगोफोर। अब्ला आं नोंथांमोन खावलायनाय बायदि आं भिडिअ खालामनानै देखायनो नोंथांमोननो सेस्था खालामगोन। ओमफ्राय भिडिअखौ आं बारा गोलाव बानायला, भिडिअआ गुसुंसो जायो आंना लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालाम, जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम लोगोफोर। ओमफ्राय दिनै भिडिअ एसेनोसै, थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव। बाय बाय।